दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 17थि बोसोरसालिया जथुमा नैबे काजियामाटियाव जागोन आरो बिनिनो गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि दंमोन आरो बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया जानानै थांबाय आरो बेखौ मावफुंदों जोंनि माजबाद समस्तिनि एमएलए बिथां चरन बर'आ आरो बे आफादखौ बोसोरसालिया जथुमाखौ गोग्गोमै खुंफुंनो थाखाय मोनसे गोग्गोम बानजाय आफाद दानाय जादों। गासै बे ओनसोलनि सुबुंफोरखौ लानानै गेदेमाफोरखौ लानानै आरो जों आसा खालामदों बे जथुमाया मोजाङैनो जाफुंना थांगोन आरो जिहेतु बेयो फैगौ जानुवारि दाननि जानुवारि 2020 बिनि 9 जानुवारिनिफ्राय 11 जानुवारिसिम आरो जोंहा बेयाव दुलाराय बर' हारिमु आफाद जिल्ला आफाद हिसाबै 22था जिल्ला दं। बे गासैबो जिल्ला आफादफ्रा बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन दखरा आफादफोर दं बिथांमोनाबो बाहागो लागोन। लोगोसे जोंनि आसामनि बाहेराव बे मेघालय बेनिफ्राय सोनाब बेंगल आरो बेनिफ्राय नागालेण्ड बेनिफ्राय नेपाल बेयावबो जोंहा इउनिट दं बिथांमोननिफ्रायबो सफैगोन आरो जों आसा खालामदों माने बे एसे गोग्गोम जथुमा जागोन आरो जोङो जिहेतु हारिमु आफाद मोनसे बे हारिमु आफादहै जोंहा कुनु दोलो बा हानजा सायख'नाय गैया बा गुबुन गुबुन फसंथान बा बेबायदि हानजाफोरखौ बिदि सायख'नाय गैया जों गासैखौबो लिंनाय जादों। बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बेनिफ्राय बिपिएफ इउपिपिएल आइजो अनसाय आफाद बर' वमेन जास्टिस फराम एनडिएफबि एनडिबिपि गासैखौबो जोङो लिंनाय जादों आरो जोंनो गासैबो फैगोन होननानै खौरां होदों। जोंनि थान्दै मेलनि गुबै सावरायनो गोनां आयदाफ्रा बेनो जे जोंहा जिहेतु जोंनि बर' डान्स एन्ड मिउजिकखौ इउनिभार्सिटियाव सोसननाय जाबाय बे बेसेबां आवगायदों बोरै जादों उननि जोंनि सिलेबासफोरा जोंनि पेपारफोरा बोरै बोरै जागोन बेफोरनि सायाव बांसिन सावरायनाय जायो आरो जोंनि हारिमु आफादनि थाखाय जोंहा मा मावनो गोनां दोङो हारिमुखौ लानानै बिनि सायाव बांसिनै सावरायनाय जायो। नंगौ बे बाथ्राया जे जोंहा जोंनि दानि जायफोर गोदान जोलै बिथांमोना हारिमुनि थाखाय बारा बेबायदि गोसो होनायखौ जों नुनो मोनाखै जे गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जोंनि राव थुनलाइ मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बेयाव बुंनो थांब्ला माने खावसेयानो गोग्लैनानै थाबोदों। जों बेफोरखौ मोनसे फोजाखांनाय बे हाबाफारिखौ लादों जोङो जे जिल्ला आफाद दखरा आफादफोरनि गेजेरजों जे जोंनि बर'फ्रा जाहाथे गावनि आंगो हारिमुखौ आंगो साननो हायो बेफोरखौ फेहेरनायाव बाहागो लानो हायो फोजौनो हायो बिनि थाखाय जोङो हाबाफारि लादों आरो बे उन जोलैफ्राबो जाहाथे जोंनि हारिमुखौ गोसोथाबनानै नाजावनो हायो बिनि थाखाय जोङो सिन्था खालामबाय थादों आरो जों नुनो मोन्दों दानि मुगायाव जे गोबां सिख्लाफोरा गुबै सिख्लाफोरा बै दख'नाफोरखौ गारनानै बै माने लंपेन्टफोर जिन्स लंपेन्ट बा बायदि बायदि गाननाय जोमनायफोरखौ बाराद्राय गोसो बोगथाबनायखौ नुनो मोन्दों। बेफोरखौबो जोङो बोरैहाय गोसो सिङाव सोनो हागोन जोंनि हारिमुखौ बर'नि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय मोसानाय मुसुरनायखौ बोरै अनसायनो हागोन बेनि थाखाय जोङो हाबाफारि जों लाबाय थादों। जिहेथु जोंनि बर' हारिमुवा मोनसे जोबोद गिदिर गुवार धोनि हारिमु बेखौ फोथांना लाखिनायाव गासैनिबो बिबान दं। जोङो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय साफ्रोमनिबो बिबान दं बेखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो आं खावलायगोन जे जोंहा जिहेथु जोंनि बर'नि जिथु हारिमु मोसानायनि बेलायाव जोंहा गोबां मोसानाय दं गुबुन हारिफोरनियाव जों बेखौ नुनो मोना जे जोंहा बे बागुरुम्बानिफ्राय लाजेननानै बागुरुम्बा मोसाग्लांनाय सत्रालि दाउस्रि देलाय खामाव बारखोनाय नेवलाय बारनाय मैसो सलायनाय खोजिमा फनाय बेबायदि गोबां दं 30निबो बारा बेबायदि धोनि हारिमुनि जोङो बिगोमा बेबायदि हारिमुखौ नागारनानै जों गुबुन हारिमुखौ जोङो बजबनो हाया। ओंखायनो आं खावलायगोन बेबायदि धोनि हारिमुनि फिसा जानानै जों बेखौ हमथाना लाखिनो आरो बेनो जोंनि गुबै बिबान। सरकारनि जिथु बिफाव मावनो गोनां खामानि बे जोबोद माने गिलिर मावनांगौ
कुनु मोनसे संगठना गभर्नमेन्ट पेट्रनाइज नङाब्ला बे थांनानै थानो हाया कुनु खामानिखौ मावनो हाया खिन्थु जों नुदों जोंनि बिटिसि सरकारानो होन बा आसाम सरकारानो होन दुलाराय बर' हारिमुखौ माने हेफाजाब खालामा जोंहा गोबां खामानि मावनो थायो जों नै इउनिभारसिटियाव बिजाब साफायनो गोनां आरो बिनिफ्राय जोङो वर्कशपफोर लायो जोंनि जिथु मोसानाय थेनायफोर दामनाय देनाय बेखौ फर्मेलिटि खालामनो थाखाय जि वर्कशपफोर लायो बेफोरखौ जोङो गुबुननियाव फैसा खाङै खाङैहाय माने खुलुमै जोङो फैसा बिनानै जों फाथिनो गोनां जायो बेफोराव सरकारा एसे उन जानानै थादों जों खावलायगोन सरकाराबो जाहाथे बे बिथिङाव नोजोर होयो आरो गोसो होयो